अजीब दास्तां है ये गाइस इमान सिख्ला देरबाय अब्लाबो माने गावखौनो एसेबां गिदिर जानाय बायदि मोना आरोना दाबो बिमा बिफानि अननाय मोनबाय थानानै पुरा उन्दै गथ' बायदि फिल खालामो बाट बेबायदि नङा बुरिबाय होनदो दाबो बे थंगालियानो दंबावो आरोना स' गाइस नोंथांमोना गाज्रि मोननाङा माने आं जेरैबायदि रियेलाव जेरैबायदि आं बिदिनो देखायो आरोना भिडिअआवहाय माखासेया थंगालि बायदि मोननो हागौ खिन्थु हामा मोननाङा आरोना ओमफ्राय पुरा हेलमेट सेलमेट गानखाबाय भाई बोरैबा पुलिसफोरा फाइन लानो हागौ खिन्थु पुलिसफोरा फाइन लानायखौ गिनानै हेलमेट गाननाङा गावनि सेफटिनि थाखायसो हेलमेट गाननांगौ ना मा होनो गाइस जों दायो थांनोसो जोलैफा आयै माबा बेगसे गोलैबाय थायोलै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो डिकेथलनाव थांनो नागिरदों आरोना डिकेथलनावहाय मा मा फैदों मा मा फैयाखै जा दिन्थिनो हायो नोंथांमोननो दिन्थिनोसै आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो Decathlon मोनफैबाय गाइस नोंलाय मा बायगोन नों मा बायगोन फैसा गैया आंहा नोंहा दोंबा बायना हो आंनो दे हेलमेटनि सिङावलाय बोरै गानजानो इबायसा Ibantu थुफिसो माथो नायनो मादिनोसो सिखावफोरासो गानो इखो एटिएमाव सिखाव होबा एटिएम सिखाव खालामबासो गानो इखो साइज दंना गैयाथाय Chicken? पार्पल लाभार नालाय गाइस बेखायनो जेराव शपिं खालामनो थांबाबो पार्पल कालारनि नुबाथाय मेगना बेयावनो थांखायो आरोना आंनिया ओमफ्राय साइजफोरखौ नायदोंमोन आङो पुरा आंनियाव जानाय दंखायो एम साइजबो दंमोन आं एम साइज गानो नालाय गस्लाफोरखौ ओमफ्राय लदाबाबो एम साइजआनो जायो माने आं टाइट फिटिं गानो नालाय ओमफ्राय खिन्थु बियो एसे लुज जादोंमोन नालाय नै एसखौ गानदोंमोन आङो एसआ पुरा पारफेक्ट जाखादो स' आं एसखौनो लाबाय आरोना आयौ आं पार्पलखौ गोसो गोथारै मोजां मोनो बिराद मोजां मोनो आं ना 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 पार्पल टेक्ला मा खालामगोन आंनि बोग्रायाव उल्थासो फायलायलायदो इफोरखौ नायलाय ओइ इ माबासो थु इनि नङा रुमाव माबा खालामबाय थानोसै नों गेलेगोनिखौ बाथरुमाव थांबाबो खेबसे नोंगो दे ओइलाय ग्लब्स नङा हौवासाफोरनि हिनजावसानि ग्लब्स नङालै इयो होमबालाय माथो जा टेक्लाया सुइमिं सुटखौ बायनो नागिरदो मार सुइमिं खालामनो रोङो नालाय लाइफ जेकेटखौ नांखागौ आंनो अ इखौ होनाय आंनो मालदिप्सआव थांनायाव ओमफ्राय आं हास्राया
Iting mating ko nama ieu. Asih pada. मिथिया आं गानफेराखै गिनानै Nang kan lagi nama. Gandeng gandeng. इखौ गानाखै डाइरेक्ट बिसोर खोथाबा इखौ गानहोआ नैथिं टप्स मा मा दं इयाव Itu kan apa bustu ieu? इयो Ini. टेबल टेनिस मिथिया Hah? Ganjayo. Wah, sanibu kemana Imagine na little. Bidyan kayo. Nagas bukan sih. Hey, iya James Smith deh. Hmm? James Smith. Mana tadi? Yung ikut lampu lah. Malit na boleh naman. Gesan wale gerak. Oh, burak har. Bentar. Ang ya sudeng na, enta kah. Tuh. Mình cũng mình là lấy, được lắm. Nó mà gặp gần là dâng loan thay lằng bà. Ăn mà lắm bác khuyên là gặp gần như. Ayo minta shirt nune yang. Shirt nunggu, ini ang bisa kan nih ya, ini sen thana ya, itu semua sama dia. Guys, सोरबा मिथियाम जानो हागौ स' बे आं जेरावहाय थांदों बियो जाहैबाय गुवाहाटीनिफ्राय एयारपर्ट लाइनथिं आरोना लामायावनो मोनलांगोन बारा गोजान नङा मेपाव जुदि सिनायाबा मेपाव सार्च खालामनानै थांबानो जाबाय डिकेथलन होननानै ओमफ्राय बेयावहाय स्पर्ट्सनि मा बुस्थुफोर नांगौ सब दंजोबो ओमफ्राय आरो प्राइसआबो खम आरोना माने इमानबो खम नङा जेनेबा बाराद्रायबो नङा एकदम मिडियामनि आरोना बरिया मोनगोन आरोना जुदि नोंथांमोनाबो बायनो गोसोबा थांबानो जाबाय लावदुमनि थाखाय इखौ नायबाय थादो र' माने टेक्लानियानो लावदुमनि साइजदो एखे ना हा इनियाव उदैयाबो एसे देरहांबायना मोजां नुगोन इखौ गानबा इखौ इनो जागोन खोमालै जागोन नामा इबाराद्राय गोलावबाबो गाना नङा गोलावबाबो गाना माने इदि गोलावबा गाना इयो ना जागोन नोंखौ बाङाय लदा नुलायलायदोलै hey कालारा समायना नङा एलखौ गानलाय लाजोबखांबाय आरो मा लाबावनो टेक्लाखौसो नेगासिनो आं फैसा गैया बारा लानो खालि गस्ला गांसेल' लाबाय आङो नेक्स्ट टाइम फैबा लानोसै खालि ग्लब्सनि थाखाय फैदोंमोन आं माने आखाया बिराद सायो नालाय माबा माबि थिखांबा होनदो जिमावहाय बेखायनो बेग सेक्सन माने जोङो अनलाइन पेमेन्टसो खालामदों नालाय बेखायनो डिकेथलन एपआवहा थांनानैसो स्केन खालामनानैसो पेमेन्ट खालामनांगौ जुदि केस पेमेन्ट खालामनोबा बैयावहा लाइन जानानै होनांगौ आरोना हो गया मा बेसे ट्रिपल लाइन होननानै मबेयो इलंपेना 23 आ नोंलाय माथो बेलेग कालारसो लानाय
बेसां बायो प्राइसआ नायनो 23 ना 27 ओइले 23 खमाव मोनदो होमबा इले इ बेसाङाव ini माबायाव गैया होमबा आंबो मोनसे लंपेन्ट नांसै इले जेराव बेलाय बेसे 169 माथो हे दान होनबा नाय Done. So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you बाय बाय ओरैबायसा गोजांबाय नेबाय थानानै गोजांसोबायलै आब' गेमस्ट्रि थुदो न'आव थांसै आं गोजांसोबाय आब' गेमस्ट्रि थांसै थु ओइ बाल गथ'खौ लाबोफानानै डिस्टार्बनो साला न'आव फैबाय न'आव फैखांनानै नायलाय टुक्लुआ भिडिअ कल हरबाय थायो आरोना ओमफ्राय उनावहा रायलायबायसो बिराद दुगालै माइब्रा हाथाया जाहा सनाया बिराद मिस खालामदों आं नोंखौ टुकुलु सना टुकुलु माइनाव दलबि दाउदै बिख्लो दाउदैनि गोमो सना